Hello everyone, welcome back to my Mediyon Borgoary YouTube channel. आंनि चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायबाय। ओमफ्राय दिनै जोङो मोनसे फिसा जायगायाव थांनो नागिरदों। फिसा जायगायाव माने फिसा खामानियाव आरोना। स' नोंथांमोना नायदो। दा आंथ' जेबो देलायाखै मायाखै। स' आङो दुगैनोसै, देलायनोसै, थांनोसै। Okay, let's go नायलांबाय थादो। Finally दा ड्रेसआ जाखांबाय ओमफ्राय थांनोसै थांखांनायनि दा हजों माबायदि जायो नायहैदो। So let's go guys. Finally दा हिमालय हटेल जों मोनफैबाय। बियो सापागुरियाव दङ। बेखौ जायफोरनाखि सापागुरियाव फैबाय थायो बिसोर मिथिखायो अलरेडि। ओमफ्राय नै दाथ' नामबो लाबाय माबाय, नामखौथ' होखानांगोनखा। ओमफ्राय दा मा खालामबाय आंबो नै नामखौ लिरजाबाय। माने जोंहाथ' गुबुन मोनसे खामानिनि थाखायसो फैदों ना। माने जोंथ' एक्चुअलि बिदि नाम लाखायो लानायालाय, थेवब्लाबो आरोना जोङो नामखौ होबाय। साबेसे हाबगोन मागोन बेफोरनि नामखौथ' होखानांगोन। ओमफ्राय जोंखौ दा माने जोंनि टेम्पारेचारखौ नायदों। बोरैबा थानानै जाना होयोब्ला सेस जागोन ना, ओंखायनो टेम्पारेचारखौ नायो आरो। ओमफ्राय हेन्डबो माबा सेनिटाइज खालामनानै लाबाय। दा आंनि आखाया साफा। दाथ' सेनिटाइजबो खालामखांबाय माखांबाय। स' फैदो आंजों लोगोसे लिफ्टआव गाखोनानै बबे रायजोसिम सहैयो नायफानोसै। जल्दि फै थ'। दाथ' नै गरम मोनबायलै। सोरावबा मानसिफ्रा क्लास नाम्बार फ्ल'र जोङो बेयावसो 4 नाम्बार फ्ल'राव गैया। जोंनि दिनैनि जे स्पेसियेल गेस्ट taniya happy birthday birthday girl. So let's go नायलांबावदो guys. ओमफ्राय नै बिसोर आंनि लोगोफोर, बिसोरो माने सन्जिता बसुमतारी, ओमफ्राय बे आब' प्रिया। मा मबाइलाथ' बिजि। आंनो लिफ्ट खालामो प्रेयारखौ गुसुंनो होननानै बयबो खर' बुंलायबा मोजां जागोन। आने के समय और जितना भी दिन आएगा आप हमारे साथ रह के ऐसा ही मौसम को गाइड करते रहिएगा। और प्रभु यीशु और धन्यवाद देता हूँ कि तूने आज सुबह से लेके अभी शाम तक हम सब के साथ अच्छी तरह से गाइड करके जो भी विल पहुँचे हमारे मन में उनको Oh, emang zaglang, besi gue tahu.
माव बिराद गोथाव आरो कालारखौ बांद्राय फसायाखै आं माने ग्रेभिखौ मोजां मोना बारा जाथ'वाखै भिडिअ दालाय जोब्बाय आं ओमफ्राय दा जोंबो जाबाय नै ओमफ्राय आंहा माने रावबो खेबना होग्रा गैयामोन जाय बिथाङा खेबना होदों बिथाङा थेंक इउ स' माच एक्चुवेलि आंबो खोन्थाना होनो रोङासै जिखियानो जाया मानो जानायखौ आंबो दिन्थिनो साननानै दिन्थिबाय आरोना स' नायलांबावदो गाइस ओमफ्राय दा जोङो तानियानि बार्थडेनि नामावहाय जोङो खुसिजोंनो बयबो ज' जाजाय मोसाबाय आरोना बिथांनिखौ गोजोन होनो थाखाय जोङो ज' मोसाबाय स' नायलांबावदो गाइस गाइस फाइनालि दा जोंनि पार्टिफोरा जोब्बाय ओमफ्राय नै आंनि महरखौ नुवासै थेवब्लाबो थेंक इउ स' माच फर वाचिं गाइस दा जों थांनोसै थेंक इउ स' माच गाइस जोबजासिम नायनायनि थाखाय आंनि महरखौ नुवासै एक्चुवेलि कारेन्टआ एसे प्रब्लेम होबाय स' जिखियानो जाया मानो थेंक इउ